Surot Narzary vlogs. नै लोगोफोर जोंना गामियाव बेलागुर बानायनाया जागायजेनबाय जाहांबाय बेलागुरा मागोनि थाखाय मा खालामदों नोंलाय 이디 전화가 전화가 없어. बेयो राजाखौ बानायगासिनो ओमफ्राय नैबे रानि बानायनाय थिखिनि होयो रानियाव राजायावबो थिखिनि होयो ओमफ्राय नैबे मा होनो मन्थ्रि ना सान्थ्रि औवा ओमफ्राय जिगाब नांगौ बानायनोबा जाहांबाय नै दायो लोगोफोर हेबखांजोब्बाय ओमफ्राय बेखौ फोसाबबावगोन आरो बेसोर मोनथामा जाहांबाय लोगोफोर आरो दंबावो दायना दायनि होननाय बेखौ बानायनो दंबावो आरो एसे उनाव नै बियो राजा ओमफ्राय नैबे रानि ओमफ्राय बैयो मन्थ्रि